गिबियाव BN बड' निउस चेनेलाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। रङियानि माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। खैला लानाय गंथाम ट्राकखौ माहारियारि राजा लामा सेराव लाखिथ'नानै दोनदोंमोन। बे समावनो बाला लानानै खारबोनाय गंसे डाम्पार गारिया खैला लानाय ट्राक गारियाव हरखाबै सौग्रावफैयो, जेराव ट्राकनि सासे ड्राइभारनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंनि मुंखौ तास्ले सेतान, 33 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, इउनाइटेड चिरांदुवार FC-नि गिदिर देरहासारनाय। थांनाय मैया इउनाइटेड चिरांदुवार FC-आ 69थि लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी सेमिफाइनालखौ ASEB स्पर्ट्स क्लाबखौ 1 गलआव फेजेननानै देरहासार जानो हाबाय। इउनाइटेड चिरांदुवार FC-आ फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। इउनाइटेड चिरांदुवार FC-आ फैगौ बोहैथि दाननि 4 एप्रिल मंगलबार बारायखालि गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव फाइनाल खेलाखौ गेलेसिगोन। थांनाय मैया 2 एप्रिलाव आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'नि सारादुखौ खुंफुंबाय। रौतायाव खुंनाय आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'नि सारादुआव नुजाथि हैदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'नि सारादुआव फैनानै कल्पना बर'नि मुसुखाखौबो बेखेवना होयो। आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'नि बिजाब बेखेवनायजों लोगोसेनो गेवलां मेलबो खुंफुंदों। मख'नो गोनांदि कल्पना बर'आ थांनाय 2022 मायथाइनि 24 जानुवारियाव आसाम गौरव बान्थाखौ मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय 2022 मायथाइनि 10 जुलाइआव रुंसारि जायो। आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'नि सारादुआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नुजाथि हैनायाव नखरनि सुबुङा गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो आसाम गौरव बान्था मोनगिरि रुंसारि कल्पना बर'खौ गोसोखांनानै लानाय गोसोखां सावरायमेलाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो सावरायमेलाव बाहागो लाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गयारी बिथाङा। दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवालआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों। केजरीवाल बिथाङा बुंदों दि आं खोनानो मोन्दों दि आसामनि चिफ मिनिस्टारनि बिसिया प्राइभेट स्कुल खुलिनानै लाख रां फिस लादों। जुदि चिफ मिनिस्टारनि बिसिया प्राइभेट स्कुल सालायोब्ला रायजोनि इडुकेसन सिस्टेमा गोग्लैसोनो हागौ होनना अरविंद केजरीवाल बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंदों दि दिल्लीयावबो सिगाङाव बिदिनो जादोंमोन। गासिबो MLA मन्थ्रिफोरा प्राइभेट स्कुल सालायोमोन। सिगाङाव बिसोरो इडुकेसन सिस्टेमखौनो पेरालाइज खालामदोंमोन आरो प्राइभेट स्कुलाव गोबां फिस होनानै एडमिसन लानांदोंमोन। नाथाय जों दा गासिबो सिनारिखौनो सोलायबाय। आरो बिथाङा बुंबावो दि नों नायनो हागोन दि दिल्ली सरकारनि स्कुलफोरा माबायदि पारफर्म खालामदों होननानै दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवाल बिथाङा बुंदों। जुदि आम आदमी पार्टीआ आसामाव पावाराव फैयोब्ला स्कुल डेभेलपमेन्ट खालामगोन, जेरै जों दा दिल्लीयाव खालामदों बेबादिनो खालामगोन होनना बुंदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।